नै लोगोफोर ट्राफिकआव मा थांगासिनो जोङो नै पिभिआरआव मुभि नायनो थांगासिनो ओमफ्राय देग्लाया बार्थडे पार्टियाव थांदोंमोन आरोना ओंखायनो फर्मेल ड्रेसजों फैफानांबाय आंजों उफाय गैया एख' नङा सोरबा जाय साननाया सानथोंसै ओमफ्राय फाइनेल डेस्टिनेसन जिहेतु मुभि नायगोन ना आं गिजियो बेखायनो आं लाबोफाबाय आरोना आं हारसिंखाय आं गिजियो बिराद डेन्जार जागोन नालाय मुभिया बेनि थाखायनो गिनानैहाय आङो लाबोफाबाय आरोना थ' लोगोफोर फैदो नोंथांमोनाबो आरो माबोरैहाय मुभिया आं शेयार खालामगोन नोंथांमोननो इमान गारि नायलाय बाहेरावबो पार्किं दिनैयो सिटि सेन्टारावहाय ओरैबायदि पार्किं जों मोनासैयानो बाहेराव अयथासार जायगायानो गैया ओमफ्राय हाबबाय थायो थांग्रोबाय नाय आंखौ गारनानै देखो मुझे छोड़ के लोगोफोर बेखौनो नायनो थांगासिनो आङो थुदो देग्लाय जि बडि गिदिर जाखाबाय नै 2-1आवसो आरे मानलाय वाशरुमावसो थांग्रोबाय माइसे हामा आंखौ गारनानै हारसिं नायलाय गाइस आं मुभि नायनो थांबाथाय बिब्दि उन्दुनासो थायो आरोना आं ओरैबायदि मोजां मोनो मुभि हलावहाय उन्दुनो माने सिनेमा हलाव बिदि उन्दुनो मोनबासो गोसोआ गोजोनो माबायदि मोनखो बांद्राय गिद्रायगोन माबाफोर होननानै एक्सपेक्टेसन बांद्राय लाना फैबाय गैया खियासै पुस दायो नायखांबाय दायो जों थांनोसै नै बिब' बिफं फैबाय आरोना मुभि नायनानै ओरैबायदि मोजां मोनो बेबायदि ममेन्टसखौ मालाबा बिफंजोंबो थांनानै बेरायना फैनो देनांहालागि मेम'रि थालांनायनि आरोना लोगोफोर ओइ बिउटि टक करियानिफ्राय माबा मोनसे बायना होदो नामा नोंथाङा दाख्लै लादोंमोन आङो मोनसे क्रिमसो लानांगौ दंमोन बावगारदो थ' लायनोसै नामा देग्ला नै बिदाजों फैबाय जेला बायनाथ' होखानांखागोन बिनानावनो नङा होमबा बिनानाव गोदैनो बेखायनो टेस्टारफोरखौहाय नायबाय आङो ट्राय नायबाय माबोरै टेस्टिं नायबाय आरोना आंनि स्किन टनजों मिलायोना मिलाया नैबे टिर फाउन्डेसनखौनो बिबाय आं बिथाङा बायना होसिगोन गाइस बेयावहाय आङो नैबे व्हाइट कालारनि लं स्कार्टखौ जा मोजां नुदोंमोन आरोना ओमफ्राय देग्लाय भिडिअ लाबाय थानायखौ नुनानै लाजिनानै थांदोंमोन ओमफ्राय उनाव सोंबाय आङो माबायसा नुदों होननानै ओमफ्राय मोजां नुदों होननानै बुंदो आरोना आंबो बिराद मोजां नुदों ओमफ्रायहाय जोङो नै बबायावहाय फैबाय माबा मोनसे कल्ड ड्रिंक लोंनानै लानोसै होननानै नाथाय रावबो गैया ओमफ्राय जों सानबायखि रावबो गैयाबाबो दे मोनजागोन खोमा मोनलोंगोन खोमा होननानै ज' फैबाय जोङो ओमफ्राय वेटारखौ वेट खालामबाय थाबाय गैया वेटारबो सोंफैया ओरैबायदि गाज्रि सार्भिसेस बिसनिया गैया रावबो ओमफ्राय माबासो थांनानै सोंहैबासो मिन्थिबाय जे गैया जेबो जानाय जिरादानो गैला जोबजोब्बाय ना मा होनखो ओमफ्रायहाय सेल्फ सार्भिसखासो आरोना आंलाय सानदोंमोन मोजाङै सोंफैगोन Best wishes for थ' जाय बिथांमोना
नेल एक्सटेनसन खालामजानो गोसो गैया बिथांमोना जेल पलिश खालामनानै लानो हागोन आरोना गावनि अरिजिनेल आथिङावनो जेल पलिश खालामबाथाय मा जायो स्ट्रं जायो लोगोसे लं स्टे खालामो थ' आंना बियो एक्सटेनसन नङा लोगोफोर बियो जेल पलिशसो माने मोजां खालामजा आंना अरिजिनेलानो बिराद मोजां जाबाय सिगां बुंफावफावोमोन आरोना मोजां नङामोन दा बिराद मोजां जाबाय मानि थाखाय मोजां जाखो आं सासे मानसिखौ दिन्थिगोन जाय आंनि नेल्सखौ बिराद मोजां खालामना होबाय आरोना थ' थेंक इउखौ बेखौनो होननांगोन आङो र' दिन्थिनो नोंथांमोननो थ' नैबे बिथाङानो आरोना थ' थेंक इउ आंनि आसुगुरखौ मोजां खालामना होनायनि थाखाय आरो रिसमा नै बिराद मोजां जाबाय थेंक इउ गाइस दिनै आं बिराद बाजार खालामबाय मा खालामदों मिन्थिबाय ना फार्स्टआवनो आङो सर्ट लोंनो थाखाय एसे नै सांसां फिसा बथल लुगैदोंमोन ओमफ्राय बेखौहाय आङो अर्डारसो खालामदों आरोना सफैयाखै खिन्थु आं नेनो हायैनि नै बिदि साइजनिखौनो बायबाय आरोना आंनो नै सांसां फिसासो नांगौमोन बे खेबनै लोंनो हानाय बायदिनिसो जाहैबाय ओमफ्राय बेखौहाय आङो 6टा लाबोबाय दै ओमफ्रायहाय आङो मा लाबोखो टिफिन लाबोबाय आङो टिफिन सेलनाव थाङोबा मालाबा उखैयोबा जानो थाखाय लाबोबाय ओमफ्राय नै निम्बु हाइजें आमला ओमफ्राय अरेन्जेस नैबे अरेन्ज ओमफ्राय नैबेखौ मा होनो मौसुमि भेन्डि तिता केरेला बेफोर आंनि फेभरेट गोजा गासिबो फेभरेट दे डाभ सेम्पु दुगैनो थाखाय लाबोबाय ओमफ्राय नै हानि लाबोबाय ओमफ्राय नै आंनि फेभरेट दा नोंथांमोनहा बुंहरलायगोन नोंनि जेबो फेभरेट गैयानो गैया नामा नंगौ गासिबो फेभरेट मारदां ओमफ्राय नै बेयावहाय जाहैबाय र' बेखौ देखायग्रोनो नैयावहायसो जासिगोन आरोना आं दिनैनिफ्राय ओंखामखौ गाइस नैबेयावहाय ओंखामखौ होगोन नैबेयाव सबजि थागोन आरो बेयाव बेदर थागोन बेयाव सबजि ओमफ्राय नै माखाना लाबोदों आङो नै ओमफ्राय उनावहाय माबा लाबोदों नै मा होनो राजमा ओमफ्रायहाय बेखौ नै जा गोदोर लाबोखादों आरोना बेखौ सांसाङानो नै बेयावहाय जाजोबबाथाय नै लोगोफोर रेडि जाबाय आंना सर्ट्सआ डेन्जारसो ओमफ्राय नैबेखौ बानायनायावहाय एफाग्राब नायलाय सप्तायावहाय खेबसे बानायबानो जागोन अबेसे 6 दिन थांगासिगोन बियो मासे दंमोन दासो देना होबाय